ओइ बे बक्सआव रावबो टेन्डार सोनो हायैनि नोजोर हो अके जागोन दे जिराय बे टेन्डार फाइला हरनाय जागोन सार नोंथाङा आंजों जेब्ला मोजां सोमोन्दो लागोन अब्ला जेबो गिनांगौ गैया नोंथाङा गिदिर गिदिर खामानिखौ जोंनो होदो पार्सेन्टेज लादो आजिखालिनि गोजौ लेभेलनि मन्थ्रि एमएलएफ्रानो बिदिनोब्ला जागोन नोंथां दिनैनि टेन्डाराल' मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय जोंना टेन्डारा थिगैनो दं औ दे ओइ होनो मोना ओंखारलां होनो मोना नोंलै ओइ मा खेब नोंसोरलाय बे टेन्डारा जोंनिखा जेबो सिन्था गैया ओइ मा नांगौ ओंखारलां ओइ नों बुंनो थाबाय था हट टेन्डार पेपारा ओइ मा ओइ नोंसोर नोम्बौ माने नोम्फानि बिफा हाय बुथौ ओंखारबाय नोङो बाहेराव मा दावराव दावसि जाखो थनाय थनाय बुथौ ओंखारबाय नोङो बे टेन्डारा जोंनि जानांगौ नङाब्ला थ' सिङाव थ' जिराय अफिसार खामानिया अरुणनि मुङाव जानांगौ जागोन दे नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन आं अरुणनि मुङैनो खामानिखौ होसिगोन गुड बाय बाय बेनो आंनि खाफाल बेनो आंनि खाफाल बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ आं रैखा खालामगोन नों सोर आं बे हाग्रानि राजा राजा लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो मा बुंनो खोनादों बिनि थिफुनाखौ गियो नामा होख्लाय माबा हो
मान नोंसोर बेबायदि मावगोन नामा नङाब्ला नै हास'नोसै दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो आं मावथारला आं आरो मावथारला नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय खार आयौ बाथ्राया गाज्रि गुमै बुथुङा बिमलाखौ हमना लांबाय बुथं बे आंनि बिफा जानो हाया हर माबार पिस्तला आं दिनै बेखौ जिउ फोजोबगोन दिनैनो लास्ट गेम बे गेमाव नों बाहागो लाना फिरफिला नों बैजों आनज्रायना थाहैथ' आं थाङा आंबो दिनै बेजों जुजिगोन प्लिज फिरफिला बे दावहाया नोंनि नङा होनदों आंनिसो फावनि गारिया फैगौ गुमै ओइ आंनि बिनानावखौ बुथारबाय नोंसोरो ओइ मा मोखानिखौ गो र' बेखौथ' फानग्रायासो जासिफैदों आं बुंदों नैबे दलिलाव सहि हो आं एथ' दुखु खस्थ' खालामनानै बायनायखौ आं बे दलिलाव सहि होनो हाया सहि होनो हाया ओइ मा मोखानिखौ गौ पापिफोर सुलिफोर नोंसोर आंनि फिसायखौ मा खालायखो आरो नों जेखौबो सुनि मावदों बेखौबो गौ गौ बुथं नों आंनि बिमा बिफा बिबौ आरो बिनानावखौ फोजोबस्रांगा नोंखौ आं दिनै नोंखौ फोजोबनो